हाजारब्लाबो मोजांबाबो गाज्रिब्लाबो गावनि न'आ गावनिखा आरो गोबां खोथाफोर बुंनांगौ दङ नैबे भिडिअनि गेजेरजों होलांगोन। दाख्लै बावैसो मोननैसो जों भिडिअ नुदोंमोन, बे जाहैबाय जे माखासे इउटुबारजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोर UPPL पार्टिखौ मोजां मोननानै जयनिं जाहैदोंमोन। नाथाय बेनि सिङाव मा दंमोन नैबे भिडिअखौ आं होग्रोगोन, बिनि उनावसो आं थांगोन। नैबे भिडिअखौ थारैनो नायनानै लाग्रो। प्रहलाद बिथाङा मा फोरमायदों। थाखाय दिनै जोंनि पार्टियावनो फैफिनदों। दिनै बुंनो हायो जे जोंनि क'क्राझाराव UPPL हिसाबै जेबो गैखाया, जेबो खामानि गैया। बिस्रा थांनाय BTC इलेक्सनावबो क'क्राझाराव देरहाखायाखै आरो MP इलेक्सनावबो क'क्राझाराव देरहाखायाखै बिथांमोनहा। दा UPPL हिसाबै जोंनाव जेबो गैया। दा बिथांमोना बेखौ मिथिनानै जोंनि BPFनि गोहोखौ दिनै धंस' खालामनायनि थाखाय बिराद षड़यन्त्र खालामगासिनो दं। इयुथ केम्प गिदिंबाय थायो बिथांमोनहा, जोंनि इयुथ्सफोरखौ फन हरबाय थायो। दा बिदिनो धंस' खालामनाय षड़यन्त्रखौ दिनै खालामबाय थादों आरो मालाय। दा बेवहाय जोंनि वार्कारफ्रा गासिबो थिगैनो दंजोबो। बिथांमोनखौ रावबो लांनो हाया, BPF दोलोखौ धंस' खालामनो हाया। आरो बिसेसकै काम्पा हिसाबै दिनै क'क्राझाराव जेबो मावनो हानाय दिनै बे गोहो गैया। बे चिरांनि मानसि, बे क'क्राझाराव सोर BPF सोर UPPL खालामो बिनि जेबो हिसाब निकास गैया, बेनाव जेबो बिटि गैया। काम्पाया गावनि जायगायावनो बिटि गैया आरो क'क्राझाराव मा खालामनो बेलाय। दा बिथांमोना जोंनि मानसिफोरखौ थाखा फैसा लब देखायनानै लांनो नागिरो, जोंनि आइजोफोरखौ लब खालामो, जोंनि इयुथ्सफोरखौ लब खालामो, जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ बायदिसिना हागोन भिजन डकुमेन्ट बानाय UPPLनि मानसिफ्रा लब खालामनानै देखायगासिनो दं आरो मालाय। नाथाय बे दिनै जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि वार्कारफ्रा रावबो बुजिया, रावबो UPPLआव दिनै थाङा। फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो 25टानि बांसिन मोननानै दिनै सरकार दागोन बेखौ रोखा बुंनो हानाय जाबाय। आरो जोङो दा इयुथ हिसाबै जोङो हाग्रामा सारखौ बुंबाय थादों, सरकार फैनाय लोगो लोगो बोसोरफ्रोमबो 100 कौटि थाखा इयुथ्सफोरनि थाखाय बाजेट खालामनानै बिथांमोननि सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ। आरो अलरेडि बेखौ दिनै आजावनानै लानाय जाबाय जोंनि CWCआव PMBआव जोंनि कनफारेन्सआव बेखौ डिलिगेट सिटिंनि गेजेरजों बेखौ आजावनाय जाबाय। गतिके बिनि गेजेरजोंनो जों फैबाय थानाय सरकाराव जोङो इयुथ्सफोरनि थाखाय सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय बेखिनि थाखाखौ बाहायगोन। आइजोफोरनि थाखाय 50 कौटि थाखा बाहायगोन। दिनै सेनियर सिटिजेनफोरनि थाखाय बोसोराव 10 कौटि थाखा बाहायगोन। दिनै मोजां फरायसाफोरनि थाखाय दिनै बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनायनि बेबस्था बेफोरखौ खालामनाय जागोन। डक्टर इन्जिनियार फरायनो BTCनिफ्राय दिनै माने थाखा फैसा सहाय खालामनाय जागोन। दिनै बेबादिनो MA MPhil PhD डिग्रि खालामनो थाखाय BTCनिफ्राय दिनै रांखारि दिनै अनसुंथाइ हरनाय जागोन। बेबादि गोबांथार दिनैहाय माने माखासे पलिसिफोरखौ लानानै दोनखाबाय। गतिके जोंनि इयुथ भिडिअखौ नोंथांमोना नुबाय। गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो गावनिया गावनिखा आरो जाय गावनिखौ अनो बियो माब्लाबाबो गुबुननो बानसावा। खस्थ' मोनदोंब्लाबो मादोंब्लाबो आरो नंखाय बानस'नानै फोरमाया। बेयावहाय बैखौल' नङा, गावखौबो दिन्थिनाय जायो जे गाव बेसेबां मा आरो मा टाइपनि। थिग बेबायदिनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावनि न'आ गावनिखा। बेखायनो दिनै माखासे सोद्रोमाफ्रा जायफ्रा थांदोंमोन, मानसिनो सोलिनो थाखाय गोबां समावहाय टेनसन माबा माबि जायो, नाथाय बेखौ गोबां बुजिया। बेखायनो आथिखालावबो नुनो मोनो जाय बिथांमोना थांदोंमोन बिसोरो फैफिननायखौ जों नुनो मोनदों। इभेन मोननैबो पार्टियावनो बिदि जागासिनो दङ, UPPL जा BPF जा। नाथाय जों थोंजोङै नाहरबा नुयो ओरै बिसिनोबो BJPखौनो नांगौ, बिसिनोबो BJPखौनो नांगौ पावाराव फैयोब्ला। मानो होनब्ला सेन्ट्रेल स्टेट बिसोर दङ। अब्ला बर'फ्रा थारैनो फिदिं जानाय नामा, नैबे मोनसे सोंलु फैदों। आरो नैबे थांनाय फैनायाथ' जोंनि बेयावहाय सोलिबाय थागोनखौनो जों नुहुरखाबाय। थांनाय फैनाय। नाथाय जाय गावनिखौ अनो, गावनि न'खौ, बे मालाबाबो बावनो हाखाया। जायनि थाखाय गावनि न'आव माखासे मानि थांनायफ्रा फैफिनदों आरो नैबे भिडिअ जों नुनो मोनबाय।